रायजो राजाफोरा मानो हाजो गाखोफैयो? बे हाजो गाखोनायनि फोरबोआनो जाहैबाय मानि जों बर' माहारिनि बर' सुबुंनि गोजाम बोसोरखौ बिदाय हरनानै गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय दिनै जोङो बे बर' बयबो सुबुङा सारा मुलुग सारा पृथिबिनिफ्राय फैनानै बे हाजोखौ समायसार होफैयो आरो एबा खुलुमो सिबियो गाबज्रिनानै थाङो बोर गोहो लानानै थाङो सोरबा देवसिगिरिनिफ्राय बा सोरबा फुजारिनिफ्राय मर मन्दिरनिफ्राय बोराइ बाथौनिफ्राय बेनो जाहैबाय जों बर' सुबुंनि धोरोम। बे संक्रान्तियानो गोदो गोदायनिफ्रायनो दङ दानिल' नङा आइथि फुथि जुगनिफ्रायनो बे संक्रान्ति दिनखौ फालिदों बर' सुबुङा। नाथाय दिनै खोनानो मोन्दों बे हाजोखौ गाखोनो हायोबा गोसोनि साननायफोरा जाफुङो होननानै। जाफुङो गासिबो साननायखौ जाफुंहोजोबो माने गाव गावनि थांखिखौबो मोनफुङो जायहा गोसो होनानै गोसो गोथारै फैनानै माबा मोनसे साख्रि बाख्रि एबा गाव गावनि न'खर संसारनि थाखाय बा बेमार आजार एबा बायदि रोखोम बायदिसिना जानायफोरनि थाखाय बेफोरखौ आरायग' मोननो थाखाय जों देवसिगिरि जानानै गाबख' बिख' होनानै जों बे आइ आफाखौ जोङो आसिरबाद हरहैयो आरो माखासे नेम निथिखौ जों बर' माहारिया नेमखौ खालामनो रोङाखै मानो होननानै बुङोब्ला जों बर' माहारिया दल सिफुं खामजों बे बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै हासि रंसि गोमसार होफैयोब्ला जों बयबो बर'आ देरहासारबो जानो हागोन आरो बर'नि निथिखौबो बोखांलांनो हागोन माखासे बर'नि गोलैसोनाय हारिनि गोदोसोनानै थानाय माखासे जौगानो हायैखौबो जौगालांनो हागोन आरो दा जोङो बे बावखुंग्रि बिमाखौ जों बर' माहारिया बर' सुबुङा जान्जि खाफ्रानानै साखा फारा गानानै जों बयबो फालियोब्ला बयबो दावगायोब्ला जों बर'नि मोनथायखौबो मोननो हागोन आरो। खोनानो मोन्दों बावखुंग्रि बिमाया दिनैनि बे दिनावनो बे हाजोआव बारसोमना थैदोंमोन होननानै खोथा नंगौना? थार नङा बे बावखुंग्रि बिमाया थैयाखै मानो थैनो गोथै नङा बियो सह' नङा मानो होननानै बुङोबा सासे जोहोलावजों जुलि जानो होननानै रादाय खानायाव बियो खानो मोनाखै बिनिखायनो सासे रानि जानानै थादों। रानिया मानि बावखुंग्रि मोजां मोननाय जोहोलावनि नामा मामोन? बावखुंग्रि जोहोलावनि मोजां मोननायानो जाहैबाय सासे बावदियासोन जोहोलाव बे बावदियासोन जोहोलावखौ मोनैयाव बियो गावनि जिउखौ हयथा खालामनानै लानांदों आरो दा जोंनो बोसोन होनाय बायदियै आइ आफाया खोन्थानाय बायदियै आं बुंबाय सुबुंफ्रा मुनुसमियाफ्रा फोथायोना फोथाया आं बेखौनो दा बुंनानै रायजो राजानो गोदान बोसोरनि हामलायनाय बावहरदो। गोदान बोसोरनि हामलायनायाव मोजाङै मोजां हामलायनो हालांगोन आरो मोजाङै मोजां खुंलांनोबो हागोन बर'आ जेब्लाबो बेबायदिनो खुंलांनो हाथों आरो दावगासारलांनो हाथों आरो बावखुंग्रि बिमाया जेब्लाबो मुंदांखा जानानै थाथों बर' हारिनि बर' सुबुंनि दे